साफ्रोमखौबो बे समाव खुलुमनाय जासिबाय। आसा खालामो नोंथांमोना एसे नुनायाव मोजाङै दं। दानि एसे साउन्ड सिस्टेमा एसे प्रब्लेम जानानै आङो लाइभखौ दानबाय आरो लोगोसे आं गोदान फैबाय। आसा खालामो नोंथांमोना जइन जागोन होननानैहाय बे समाव आं बुंनो लुबैदों। दिनैनि टपिकखौ आं लादों जाहैबाय, खोनादोंना? अन्नानै खोनादोंब्ला कमेन्ट खालामदो। खोनादोंना? अन्नानै खोनादोंब्ला सोरबा नायदोंब्लाथाय कमेन्ट खालामबा गोजोननाय मोनगोन। खोनादोंना एबार? अन्नानै कमेन्ट खालामना खोन्थाब्ला गोजोननाय मोनगोन। आं दिनैनि लाइभ बे टपिकआवहाय लाबोदों जाहैबाय, दिनैहाय जोंहा गुड फ्राइडे। बे गुड फ्राइडेनि टपिकखौ आं लानानै फैदों जाहैबाय। बे गुड फ्राइडेआ, आदसा खोनादों प्रटुलिमा, थेंक इउ स' माच आदा खोन्थानायनि थाखाय। जों दिनै सोलोंगोन बे गुड फ्राइडे। आं दहाय बुंदोंमोन, आं आरो बुंफिनबावनो लुबैदों बेवहाय। जोङो सानडेखौ मोननो थाखाय बे गुड फ्राइडेआ मोनसे जागायजेननाय लामा होनना बुङो। फ्राइडे इज द रड टु सानडे। जोंनि इसोरनि प्रभु जिशु ख्रिस्ट'नि सिगांफिननाय सानखौ मोननायनि थाखाय बे मोनसे जागायजेननाय लामा आरोना। सामुएल नार्जारि, खोनादों? अके, थेंक इउ स' माच। बेनिखायनो बे गुड फ्राइडे जोंनि थाखाय मा मोजां लाबोखो, जोंहा बेयाव मा लाब जाखो, मा मुलाम्फा जाखो, जों बेखौहाय दिनै सोलोंगोन। बेनिखायनो बे गुड फ्राइडे गैयाबा जोंहा प्रभु जिशु ख्रिस्ट'नि सिगांफिननाय सानासो फैनाय नङामोन, रबिबार साना फैनाय नङामोन। मानोना प्रभु जिशु ख्रिस्ट'खौ जेब्लासिम कालभारिनि क्रुसाव दोगथाबनाय जाया, अब्लासिम बिखौहाय बियो सिखांफिननाय नङामोन। बेनिखायनो बे रबिबारखौ जों मोननाय नङामोन। बेनिखायनो नैबे शुक्रबारा जाहैबाय बिगिनिं अफ चेन्ज, जोंनि जिबनखौ सोलायनायनि मोनसे जागायनायसो आरोना। बे सोलायनायनि जागायनाया माबायदि होनोब्ला जों साननानै ला, जोङो पापाव दंमोन, बेनिफ्राय जोंखौ मुक्ति होनो थाखाय, जोंखौ बासायनायनि थाखाय मोनसे बे लामा जाजेनबाय। जोंनि आत्माया थैनानै थांनो नागिरबायमोन, बेखौ बासायनायनि थाखाय मोनसे सुबिदा जोंनि थाखाय बे फोरबो जिशु ख्रिस्ट'नि कालभारिनि क्रुसाव दोगथाबनायनि गेजेरजों जों दिनै मोननो हादों। बे मोनसे बिगिनिं अफ चेन्ज, सोलायनायनि मोनसे जागायनाय आरो नैबे गुड फ्राइडेआ ना। दिपि नार्जारि, खोनादों? अके, थेंक इउ स' माच। बेनिखायनो जों दिनैहाय बेखौ सोलोंनि। बे गुड फ्राइडेआवहाय जों बे लेटिन सोदोबाव जों जेब्ला नायो, बेखौ जोङो दानस्लायनानै जों नायोब्लाथाय मोननो हायो सर'फुल वे, दुखु गोनां मोनसे लामा, जार्नि आरो नैबे मोनसे। बेखौ जों जुदि ट्रान्सलेट खालामो, वे अफ साफारिं होनना बुङो। फोरबो जिशु ख्रिस्ट'नि वे अफ साफारिं, सैनांनायनि लामा, नैबेयो सफैजेनबाय होनना बुङो। वे अफ द क्रस, फोरबो जिशु ख्रिस्ट'नि कालभारिनि क्रुसाव आलाय जानायनि लामा फारसे बेयो मोनफैजेनबाय दिनैनि बे गुड फ्राइडेआ। बेनिखायनो आं बे समाव दिनै बुंनो लुबैदों, बे गुड फ्राइडेआ गैयाब्ला जोंहा इस्टार सानडे, फोरबो जिशु ख्रिस्ट'नि सिगांफिननाय साना जों मोननाय नङामोन। गुड फ्राइडेआ जाहैबाय फोरबो जिशु ख्रिस्ट'नि सिगांफिननायनि सिगांनि जोबथि शुक्रबार। बियो जोंनो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि कालभारिनि क्रुसाव दोगथाबनायखौ गोसोखांहोयो। दिनैनि बे गुड फ्राइडेनि समा, दिनैनि दिनाव जोङो गोबाङानो गोसोआव दुखु मोनदोंबो जानो हागौ, बा जोङो दुखु मोनो। दिनैनिफ्राय गोबाङानो फास्टिं थादों फोरबो जिशु ख्रिस्ट'नि सिगांफिननायालागै। मानोना बेयो जोंनि थाखाय कालभारिनि क्रुसाव दिनै दोगथाब जादों। बिनि उद्देश्यआ मा? फोरबो जिशु ख्रिस्ट'आ दिनै कालभारिनि क्रुसाव दोगथाब जानायनि उद्देश्यआ मा? बेजों दुखु जाफादों। जों दिनै दुखु जाफादोंना, ना माबा मोनसे जों मोननो थाखाय दिनैहाय
इसोरजों जों फैदों दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि खालबारिनि क्रुसाव आलाय जानायनि उद्देश्यआ मा जों दिनै साननानै नाय ना बियो आलाय जानायनि थाखाय आच्छा साउन्डखौ नांगौ ना खोनाबाय एबार ना सामुएल अके प्रटुल श्री खोनासंसै फंबाय अके जागोन थेंक इउ नोंनि रायलायनायखौ एसे खरा खालामलाय साउन्डखौ अके खोनाबायना जानांगौ थेंक इउ बेनिखायनो जों दिनै सोलोंनि दा जों दिनै गोबाङानो फास्टिं थादों बिनि उद्देश्यआ मा फास्टिं थानायनि उद्देश्यआ जोंहा मा बिजों जों दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'जों दुखु जाफादोंना फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ दिनैनि थिसनावहाय खालबारिनि क्रुसाव दोगथाबनाय जाबाय बेनि थाखाय आं दिनै उदै बासिदों दुखुआव थादों बे नंगौना ना जों माबा मोनसे मोननो थाखायसो दिनैहाय इसोरनियाव बेबायदि फास्टिं थादों दिनैनि दुखुखौ जोङो गोसोखांनो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि दुखुखौ जों गोसोखांनो थाखाय जों फैदों नाथाय गुबुन दिनाव जोङो फास्टिं थाब्लाथाय माबा मोनसे मोननो जों दिनै हांख्रायो इसोरनिफ्राय जों हास्थायो नाथाय दिनैनि दिनाव जों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनायखौ जों गोसोखांनि बेनिखायनो बाइबेल सिरि आं मोनसे बे समाव फरायग्रोनो लुबैदों रमारि बाबालामनि 8 जोंखौ बुंदों नाथाय जोङो पापीफोर जानानै थासेयावबो ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय थैबाय अब्ला जोंखौ इसोरा बेसेग्राब अनो होनना बुंदों जों दिनै पापी जानानै थासेयावबो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ इसोरनि थिनहर जानायखाय बे जोंनि थाखाय थैबाय होननानै बुंदों दिनैहाय जों बेखौ नायनि ना फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों इसोरनि अननाया दिनै नुजादों इसोर दिनै फोरमान खालामदों God proves his love for us गावनि अननायखौ दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनि थाखाय बियो नुजाहोदों जों दिनै पापी जानानै थासेयावबो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय थैदों होनना बुंदों बेसे दुखुनांथावना अब्ला बे समाव खावलायनो लुबैदों अननानै जाय बिथांमोना बे भिडिअखौ नायदों हायोब्ला शेयार खालामदो बे समाव आं मोनसे मेथाइ खोनासंहोग्रोनो लुबैदों आंनिनो मेथाइ रोजाबलांनाय गोबाव सम जाबायमोन बेखौ नोंथांमोननो खोनासंग्रो होनो लुबैदों अननानै खोनादोंना खोनायाखै आंनो खोन्थाबानो जाबाय खेबसे खोनासंनानै लादो हायोब्ला शेयार खालामदो आं खावलायबाय बिनि उनाव जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा फारसे जों थांगोन हानायमानि आं सर्टकाट बुंनो नाजागोन हेपि गुड फ्राइडे ब्रादार अके हेपि गुड फ्राइडे थेंक इउ सोरां नार्जारि माहारि बर' अके आमेन आदा आमेन आमेन थेंक इउ स माच बिरिला मुसाहारि थेंक इउ बे समाव जों मेथाइ खोनासंग्रो हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामना हो बयबो जों नुनो हानाय बायदि बे मेथाइ आंनिनो रोजाबनाय साउन्डखौ खम जादोंब्ला बारा जादोंब्ला नोंथांमोना खोन्थाहर गनायनि लामाखौ जोंनो हरबाय नोङो फोरबो बेसेन गोसा जिउनि बासायनाय सुबुंनो ओरैनो होबाय गनायनि लामाखौ जोंनो हरबाय नोङो फोरबो बेसेन गोसा जिउनि बासायनाय सुबुंनो ओरैनो होबाय गनायनि लामाखौ थेंक इउ खोनादोंना मेथाइखौथ' ना आंनि रोजाबनाय मेथाइमोन बेयो गोबाव जाबायमोन दिनै खोनासंहोबाय आच्छा भुमिका बसुमतारी हाय आदा हेपि गुड फ्राइडे अके गुड फ्राइडे नोंसिमबो थेंक इउ स माच भुमिका बसुमतारी हाय आदा हेपि गुड अके रिंसार खुंगुर बसुमतारी मोजाङै खोनासंदों ब्रादा अके थेंक इउ रन्जित बसुमतारी दिनैसो बाहागो लानो हादों आदा आं गोबाव जाबाय अके जेबो नङा थेंक इउ खोनादों मोजाङैनो ब्रादा अके थेंक इउ स माच रिंसा जंजों सुजानाय थैनि बोहैनाया सुबुंनि पापखौ सुस्रालांबाय दिनै
खस्थ'नि गानहोजानाय सुनि थफिया सोरगोनि थाखाय मुखुदांनो Supen Nazari, nice, happy Good Friday, Ada, okay, happy Good Friday, thank you. Acha, Hilima Nazari, dinisi bahago lano hadों आगे, okay, thank you. Good Friday ni गोजोननाय थाबाय, okay, thank you so much. जोबोद मोजां खोनादों, okay, thank you so much. अब्ला मेथाइ खोनासंग्रो. जिउनि बासायनाय सुबुंनो ओरैनो होबाय आच्छा जोबोद मोजां खोना ओके आसिम गयारि आमेन जोबोद मोजां संसार ओके थैंक यू मोजां दे आदा मेथाइ ओके थैंक यू सो मच भूमिका बसुम थैंक यू बुग्लि जानाय दुखु सैनांनाया गावखौ इसोरनि बिसाजोंनो दिन्थिबाय नोंनि थैनांना नोंनि फबजाना सिखांफिननाया सुबुंनि थाखाय सोरगोआव जायगा खालामदों गनायनि लामाखौ जोंनो हरबाय आच्छा रतन नार्जारि जोंनाबो प्रग्राम दं सार अके खोनासंनो मोननाय नंलिया थेंक इउ अके जागोन थेंक इउ सो माच बाहागो लानो थाखाय इस्लारि एन्ड मिन्टिना खोनादों आदा हेपि गुड फ्राइडे अके आदा अन्नानै आंनि फिसालानि थाखाय आरज खालामना हो लोमजागासिनो दं अके जागोन दे थेंक इउ दिपि नार्जारि जोबोद ओंथि गोनां मेथाइ अके थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय बाख्नायनायनि थाखाय अब्ला जोङो इसोरनि गाहाम बाथ्राजों सोलोंदिनि ना मोजां जादों आदा सङा अके थेंक इउ सो माच सामुएल नार्जारि बे समाव जों इसोरनि गाहाम बाथ्रा जोङो दिनै सोलोंगोन गुड फ्राइडे मोजां सुक्रुबार आरोना बेखौ जों सोलोंनि आं दिनै सर्टकाट आङो लागोन मोनसे सेसनाव बेखौ फोजोबनो हाया अब्लाबो आं फोजोबनो थाखाय आं सेस्था खालामगोन बे समाव जों सावरायनि ना गुड फ्राइडेया जाहैबाय आं दानिबो बुंदोंना बेयो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय रबिबारखौ मोननायनि मोनसे लामा जागायजेनबाय आरोना रड टु सानडे देयर इज नो इस्टार सानडे उइदाउट गुड फ्राइडे गुड फ्राइडे फैयाब्ला फोरबो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय रबिबार सानखौ जों मोननाय नङामोन होनना बुंदों फ्राइडे मिन्स द बिगिनिं अफ चेन्ज बे गुड फ्राइडेया जोंनि जिउखौ सोलायनायनि मोनसे जागायजेननाय होनना बिगिनिं अफ चेन्ज सोलायनाय मा सोलायनाय जोङो पापआव गोग्लैनानै दंमोन बे पापनिफ्राय जोङो बासायजानायनि मोनसे सोलायनायनि जागायजेनबाय फोरबो जिसु ख्रिस्टआ जेब्ला सिखांफिनसिगोन जोंनि गासैबो बोस्रांजानानै जों गोथार जासिगोन जोंनि पापफ्रा नै दिनै फबजागोन फोरबो जिसु ख्रिस्टजों बेखौ जों सोलोंनि आरोना बेनिखायनो मा होनना बुंदों बेवहाय बे सोलायनायनि जागायजेननायाव जों दिनै बे गुड फ्राइडेनि गेजेरजों जोंहा मा लाब जाखो जों बेखौ सोलोंनि आंनि थाखाय प्रभेट songs are favorite okay thank you so much राबास okay सन्जिब आमेन आच्छा भूमिका गाबनो ओंखारो आदा बिदि मेथाइ खोनासंबा गाबगिनो ओंखारो अके सरि आदा आंनि हिन्जावा लोमजादों आरजआव लाफा अके सुपेन अन्नानै आरजनि खावलायनायखौ दाहरथों आं इसोरनि गाहाम बाथ्रा बुंग्रोयो आं दा जोबनाय फारसे आं आरजनि पइन्ट गुसुं सम लागोन बे समाव नोंथांमोना आंनो हरनो हागोन बे समाव जों दिनैहाय सोलोंदों जाहैबाय बाइबेल टिमांदानि फरायदों हिलिमा
आंनि गथ' सानैनि थाखाय आर'ज खालामना हो आगै अके जागोन आं खालामगोन दा अननानै आर'जनि खावलायनायखौ बेयाव हरथ'ना आं इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं बुंनि बिनि उनाव नोंथांमोना आं जेब्ला आर'जनि खावलायगोन अब्ला आंनो हरनो हागोन जोङो बाइबेल सिरि जों दहाय फरायदोंमोन रमारि 5 बालाबनि 8 सिरियावहाय नाथाय जोङो पापिफोर जानानै थासेयावनो ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय थैबाय होनना बुंदों अब्ला जोंखौ दिनै इसोरा बेसेग्राब अनो जों दिनै साननानै नायदोंना मालाबा जों समाव इसोरनि अननायखौनो जों बावो आंखौ अनग्रा इसोर गैया बायदि मोनो इसोरदि दङ सोरगोआव जिरायनानै जों बेखौ गोसोआव लाया जोंनि गोसोफोरखौ जों दुगा जायो जोंनि मेगनफोरजों जों समायना नुनानै जों गावखौनो बावो आं ओरैबायदि समायना गावनि महरखौ लानानै जों दुगायो जों इसोरखौ बावगारो नाथाय इसोरादि जोंखौ बेसेबां अनो जों दिनैनि गेजेरजों जों मिथिनो हायो जोबोद मोजां मेथाइ खोनानानै खोनासंहोबाय हेपि गुड फ्राइडे अके थेंक इउ स माच रंजालि सरगिरि बे समाव जों दिनै बेनिखायनो जों सोलोंनिना आङो दिनै सर्टकाट आं बुंनो लुबैदों नोंथांमोननि गेजेराव गोबां सम लागोन दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बे गुड फ्राइडेनि गेजेरजों दिनैहाय मा खालामजादों नोंनि थाखाय आंनि थाखाय बियो हाजिग्राव जादों होनना बुंदों बियो बुजादों निन्दि जादोंब्लाबो जिसुआ जेबो बुंफिनाखै बि फंसेबो जेबो बुंफिनाखै बियो गासैखौबो गनायनानै लादों मानोना लिरनाय मानिया जाफुंनांगौ दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ साबुकजों बुनाय जादों बियो अब्लाबो गनायनानै लादों होनना बुंदों जेबो बिनि उल्थायै बियो बुंफिनाखै हाजिग्दाव जादों खुदै मुजु जादों निन्दि जादोंब्लाबो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जेबो खुगानि रावजों जेबो फंसेबो राव बुंफिनाखै होनना बुंदों नाथाय बियो जेब्ला कालभारिनि क्रुसाव आलाय जाबाय सातथाल' राव बुंदों आं बे बाथ्राखौबो दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायाखै बे नाबिफोरजों लिरनाय बाथ्राया जाफुंनांगौखाय बेफोर गासिबो जादों होनना बुंदों ना एसेबां सैनांदों बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बे कालभारिनि क्रुसाव बोलि होनायजों दिनैनि बे गुड फ्राइडेनि गेजेरजों जोंहा दिनै मा लाब जाखो बेखौल' आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनो लुबैदों नोंथांमोना गोसो होनानै खोनासं खोनादोंना भिडिअ थाबथादोंमोन अननानै निमाहा बिनाय थाबाय दिनैहाय जों बेखौल' सोलोंगोन जाहैबाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि कालभारिनि क्रुसाव दोगथाबजानायनि गेजेरजों जोंहा मा मुलाम्फा जाखो आं बेखौल' दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय बुंनो हास्थायबाय दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ हमनानै बेखौ लानानै थांदों बबे जायगायाव लानानै थांदों होनोबा जिसुखौ नोगोरनि बाहेरायाव लानानै थांदों आरोना मानोना बै समावहाय बेबायदि नियमखौ जों नुनो मोन्दोंना नोगोरनि एसे बाहेराव नाथाय लामा मोखाङाव बयबो नुनाय बायदि फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ लानानै थांदों होनना बुंदों हालेलुया प्रेज द लर्ड येस नाथाय अके थेंक इउ स माच आमेन फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ लाजि फोनांनांगौखाय बेखौ मा खालामदों होनना बुंदों नोगोरनि एसे बाहेरायाव लानानै थांदों नाथाय लामा मोखाङाव बयबो नुहुरनाय बायदि फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ नुनानै बयबो लाजि फोनांनाय बायदि बेबायदि जायगायाव लानानै थांदों बेबायदिनो जिसुखौबो नोगोरनि बाहेरायाव लानानै थांदों मानोना बै समनि नियमानो बेनो सोरखौबा बेबायदि दाय मावोबा क्रुसाव दोगथाबनानै बेखौ बयबो नुनाय निन्दिनाय मुगैनायनि थाखाय बयबो नुनाय लाजि फोनांनो थाखाय बेबायदि क्रुसाव बेखौ दोगथाबनाय जायोमोन आरो बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौबो बेबायदिनो हमनानै लानानै थांदों मा जायगायाव लानानै थांदों होनना खर' बेगें होननाय जायगायाव बेखौ लानानै थांदों द प्लेस अफ द स्काल खर' बेगें जेराव हाराल' थागोन जेराव मानसि बुथारनाय जायो बे जायगायाव लानानै थांबाय होनना बुंदों बे जाहैबाय गलगाथा खर' बेगें होननाय जायगानि गलगाथायाव बेखौ लानानै थांबाय which means बेनि ओंथियानो जाहैबाय मा होनना बुंदों the place of the skull खर' बेगेंनि बे जायगा हारानि बे जायगा बे समावहाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बिसोर मा खालामो they offered Jesus wine to drink बिसोरो द्रायखा बिदै लोंनो थाखाय बिसोरो जिसु ख्रिस्ट'नो दौदोंमोन अफार खालामदोंमोन नाथाय फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बेखौ जेब्ला साखिबाय बेखौ लोंनायनि थाखाय बियो नारखारदों होनना बुंदों रिफिउस खालामदों बियो राजि जायाखै
फोरबो जिसुनि संसाराव फैनायनि थांखिया दिनै सुबुं माहारिनि गोरोन्थि मावनायनि थाखाय कालभारिनि क्रुसाव आलाय जानो थाखायसो होनना बुङो। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै गावनि थाखाय फैयाखै, नोंनि आरो आंनि पापनि थाखाय बे सुस्रांना फैदों। बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बेयाव फैनायनि पारपसआ जाहैबाय मानसिनि गोरोन्थिखौ, मानसिनि मावनाय पापनि गोरोन्थिनि थाखाय दिनै जोंनि जिउनि थैनायनि थाखाय बे जोंनि जिउखौहाय रेस्ट'र खालामनो, रिभाइभ खालामनो बे दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ संसाराव फैबाय। इसोरनि थिननाय बायदि दिनै कालभारिनि क्रुसाव बे आलाय जाबाय। बेनिखायनो बे गुड फ्राइडे एबा जिसुनि थैनायाव सानाव जोंहा मानो जोङो दिनै रंजानांगौ बेखौल' आं सोलोंगोन। बेयाव आं 6टा पइन्ट लादों दिनै नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ बुंनानैनो आं फोजोबगोन। नाम्बार 1आ जाहैबाय enjoying justification, good reason। दिनै मोजां जाहोननि थाखाय फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ कालभारिनि क्रुसाव दोगथाबनाय जाबाय। बेनि थाखाय जोङो रंजानांगौ। माबायदि मोजां जाहोन? जोङो पापी जानानै थासेयावबो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंनि थाखाय थैबाय होनना बुंदों। अब्ला बेनिखायनो जोङो रंजानांगौ। नाम्बार 1 रंजानांगौ। रिजना बेनो, जाहोना बेनो जोंनि जिउआव। बे मोनसे गुड रिजन, मोनसे मोजां जाहोन। माबोरै होनोब्ला आं पापी जानानै थाबायमोन, बे पापनिफ्राय आंखौ सुख'बाय। आङो आत्मायाव जिउआव आं थैबायमोन, बे आत्माखौ आंनि जिउ थैनायखौ बियो दिनै बोखांनानै लाबोबाय। बेनि थाखाय जों नाम्बार 1आव जों रंजानांगौ। नाम्बार 2आ जाहैबाय enjoying communication एबा रिलेशनशिप विथ गड होनना बुंदों। क्राइस्ट, फोरबो जिसु ख्रिस्ट'जों, इसोरजों जों रिलेशनखौ बियो लानानै फैफिनबाय होनना बुंदों। जोङो पापी जानायखाय जोंनि आत्मानि गाबनायखौ दिनै इसोरा खोनासंलामोन। नाथाय जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै कालभारिनि क्रुसाव दोगथाबजाबाय आरो बियो सिखांफिनबाय, जोंनि पापफ्रा सुस्रांजाबाय आरो जोंनि गाबज्रिनायफ्रा इसोरजों खोनासंजाबाय होनना बुंदों। रिलेशनशिप विथ गड आरो रिलेशनशिप विथ क्राइस्ट, जोंहा सोमोन्दोआ खाथि जाबाय होनदों। इन्जयिं क्राइस्ट लाभ, फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ जोङो मोननो हादों। 3rd नाम्बारावहाय दिनै जिसुआ जोंखौ अनो होननानै जों माबोरै मिथिगोन? फोरमानानै बेनो enjoying eternal life। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि कालभारिनि क्रुसाव दोगथाबजानायनि गेजेरजोंसो जोङो दिनै जोबलाङै जिउखौ जों दिनै मोननो हादों। गोसोआव लाखि। नाम्बार 5आ जाबाय enjoying assurance, प्रमिस। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि रादायखौ जों दिनैहाय बेनि थैनायनि गेजेरजोंसो मोननो हादों। मानोना इसोरा बुंदों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैजोंसो जोंनि पापफ्रा सुस्रांजागोन होननानै। नैबे रादाया दिनै जाफुंदों। गावनि प्रमिस, एसुरेन्स जों दिनैहाय मोननो हादों बे गुड फ्राइडेनि गेजेरजों। enjoying holiness, फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि गेजेरजों जोंनि गासै पापफ्रा सुस्रांजानानै जों मा जाहैबाय? enjoying holiness, जोङो गोथार जाबाय। बेसे मोजां! अब्ला जोंनि थाखाय बे गुड फ्राइडेआ बेसे मोजां। बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंनि बे समावहाय नाम्बार 1 जोङो मा मोननो हायो जों बेखौ सोलोंनि ना। नाम्बार 1आव होनदोंमोन enjoying justification, good reason, मोनसे मोजां जाहोन। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनाया ओरैनो नङा, मोनसे मोजां जाहोन। मा जाहोन बेलाय? जों जेब्ला इब्रायारिनि चैप्टार 9 verse 12आव जों जेब्ला नायो ना, 12 आरो 25, 26आव जों जेब्ला नायो, बेयाव बेबायदि मोनदों। जों बाइबेल सिरि फरायनाय बे समाव जिसुआ बोरमा फान्था एबा मोसौ बिसानि थैखौ लानानै हाबाखै, गावनि थैजोंनो खनसेयैनो गोथारसिनथार जायगायाव हाबनानै जोंनि थाखाय अरायबोनि लागै बासायजानाय राहाखौ खालामबाय होनना बुंदों। दिनै संसारनि मानसिफोरखौ जों जेब्ला नायो, अन्नानै गुबुन धोरोमारिफोरनि दंब्ला गाज्रि मोननो नाङा। गुबुन धोरोमारिफोरा दिनैहाय पापनिफ्राय प्रायश्चित्त मोननो थाखाय, बासायजानो, बोखांजानायखौ निमाहा मोननो थाखाय दिनै बोरमा, फारौ, मैसो दानथारो, दाउ हाथारो। बेजों प्रायश्चित्त मोना, बेजों पापनि निमाहा गैया होनना बुङो। जिसुआ बोरमा फान्था एबा मोसौ बिसानि थैखौ लानानै हाबाखै। माजों हाबदों बेलाय? गावनि थैजों खनसेयैनो। दिनै जोङो बे बोसोराव बोरमा दानोब्ला खालमासिबो जों दानबाय थानांगोन, मानोना जोंनि पापफ्रा गले गले थाबाय थागोन। दिनै जों दाउ हाथारबा आरो हाथारबाय थानांगोन बोसोरफ्रोमबो। नाथाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि खनसेयैनो गोथारसिनथार जायगायाव बियो हाबनानै जोंनि थाखाय अरायबोनि लागै बासायजानायनि राहाखौ खालामबाय। बासायजानायनि राहाखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि खनसे थैनायजोंनो बेजोंनो होबाय होनना बुंदों। खोनासं आरो बेवहाय 22 आरो 22 देरसिन दौरिया जेरै जुनारनि थैखौ लानानै
बोसोरफ्रोमबो गोथारसिन थार जायगायाव हाबो बेबायदि ख्रिस्ट'आ गावखौ गले गले बुलि होनो सोरगोआव हाबाखै नामा खनसेनि थाखाय बेबायदि मोनब्ला संसारखौ सोरजिनायनिफ्रायनो बियो गले गले सैनो गोनां जागौमोन नामा नाथाय दा गावखौ बुलि होनायजों पापफोरखौ सुस्रांनो थाखाय बोथोरफोरनि जोबनायसैयाव बियो खनसेयैनो मावखाबाय नामा फोरबो जिसु ख्रिस्ट'आ खनसेयैनो बेफोर गासैखौबो मावबाय आरो बोसोरफ्रोमबो जों बुलि होबाय थानो गोनां गैया बेनिफ्राय जों जेब्ला नायना दिनै साननानै नाय जों बबेबा मोनसेखौ सोरनोबा बुलि होयोब्ला जों मोजां सिन्थारखौ जायनाखि स्लिम स्लिम बेखौ जोङो गथायनायखौ जों नुनो मोनो बेनिखायनो से पिटरनि 19 सिरियाव जों जेब्ला नायो बेयाव बेबायदि मोननो हायो नाथाय खुनि एबा दागो गैयै मेन्दा बिसानि थै बादि ख्रिस्ट'नि दाम गोसा थैजोंसो नोंसोरखौ बायख'दों होनना बुंदों प्रेज द लर्ड फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैया मा होनना बुंदों दागो गैयै मेन्दा बिसानि थै बादि ख्रिस्ट'नि दाम गोसा थैजोंसो नोंसोरखौ बायख'दों होनना बुंदों दिनै बे बासायजानाया जोंनि थाखाय नङा जोंनि मावनायजों मोननाय नङा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननायजों इसोरनि अननायनि गेजेरजोंसो जों बे बासायजानायखौ मोननो हादों होनना बुंदों You were redeemed with the precious blood of Christ होनना बुंदों अन्नानै आंनि हौवानि थाखाय बिना हो जेन आच्छा जोंनाय आरो गाज्रि आखलफोरनिफ्राय अके जौ लोंनाय आरो गाज्रि आखलफोरनिफ्राय गावखौ हमथानो हायो आरो मोजां लामाजों गावखौ दैदेननो हायो अके जों आर'जनि थेंक इउ स' माच अन्नानै आर'जनि खावलायनायखौ दाहाय हरनो आं खावलायबाय जों बे समाव सोलोंबाय नाम्बार 1 जों मोनदों हादों जाहैबाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनाय गेजेरजों जोंहा मा लाब जायो इन्जयिं जास्टिफिकेसन गुड रिजन जों मोनो आरो नाम्बार 2 जाहैबाय इन्जयिं कमिउनिकेसन रिलेशनशिप विथ क्राइस्ट रिलेशनशिप विथ गड फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि गेजेरजोंसो जों इसोरजों थोंजोङै सोमोन्दो लाखिनो हादों जों गाबज्रिनो हादों नङाब्ला जोंनि गाबज्रिनायनिफ्राय खोनासंजानाय नङा मानोना जों पापि जानानै थाबाय थागौमोन बेनिखायनो बाइबेल सिरिजों नैबेयावहाय जों नायना फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननाया बेयो फुल टाइम जोंखौ अनबायानो थायो होनना बुंदों बेनिखायनो जोंनि अनलायनाया जोंनि इसोरनि थाखाय मावनाया जोंबो दिनै फुल टाइम जों मावनो सेस्था खालामनांगोन जों साननानै नाय सासे सेंग्राया सासे सिख्लाजों अनलायनायाव गोग्लैयोबा बिसोरनि अनलायनाया माबायदि जागोन पार्ट टाइम ना फुल टाइम बेयो पार्ट टाइम जानानै फैगोन अनलायनायाव गोग्लैनाय जेरैहाय सासे सेंग्रा आरो सिख्ला ना हौवाजों हिनजावजों बिसोरनि अनलायनाया मायाव गोग्लैगोन मायाव गोग्लैगोन जोङो पार्ट टाइम जोङो दसेनो नांलायो नाथाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननाया बेबायदि नङा होनना बुङो साबसिनथार अननाय नैबेयाव बेबायदि लिरदों जोङो संस नैबेयाव जों जेब्ला नायोना आं बेखौ फरायथिना होनो लुबैदों संसनि बेयावहाय साबसिनथार मेथाइ होनना बुंदों बेयावहाय रोजाबदों बाबालाबनि नै सिरियावहाय सिख्लाया बुंदों आङो आंनि अनजालुखौ सिमाङाव दर सफैनानै बेबायदि बुंनाय नुबाय सेंग्रा आंनि जिउ अनजालि आंनि बिनानाव आंनि अनजालि आंनि दाउथु आंनि खर'आ हिमजों सिदोब जाबाय आरो निहोरजों सिजोबबाय आंखौ सिङाव हाबनो होदो होनना बुंदों नैबे अननायनि बाथ्रा सासे सिख्लाया बुंदों आङो आंनि अनजालुखौ गावनि अनजालुखौ बे सिमाङाव दर सौफैनाय नुदों दिनै जोंनि जिउआव दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दर सौफैदों नोंथाङा दिनै खेवनानै होगोन ना आरो बे अनजालुआव बे सेंग्राया फैनानै दर खेवनाय लोगो लोगो मा बुंदों आंनि जिउ आंनि अनजालि नैबेयावहाय बाइबेल सिरियाव जोंखौ फोरमायदों बेनि ओंथिया मा आंनि बिनानाव आंनि अनजालि आंनि दाउथु अननायनि रावजों बेबायदि बाथ्राखौ बुंदों आंनि खर'आ हिमजों सिदोब जाबाय हिम माने गुफुर गोथार बे जाबाय होनना बुंदों आरो निहिरजों सिजोबबाय आंखौ सिङाव हाबनो होदो होनना बुंदों नैबे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि फिदिंनाय बाथ्रा नोंथांमोनखौ दिनै
नोंथाङा दिनै आं गावखौ दिनैहाय सिख्ला साननानै ला, मानोना हौवा गोदाना फैगौ होननानै जों बाइबेलाव जों मोननो हादों। हौवा गोदाना फैगौ, अब्ला जों सिख्ला हिन्जाव गोदान जों साननानै ला। आङो आंनि अनजालुखौ फैनायनि सिमाङाव आं नुदों फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ आं फैनाय नुदों। आंनि दराव बियो सौफैनानै बेबायदि बुंबाय आरो आं नुबाय होनना बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै आंखौ बुंदों, आंनि जिउ, आंनि अनजालि, आंनि अनजुला, आंनि गथ'फोर, आंनि बिनानाव, आंनि दाउथु अननाय रावजों बुंदों। मा बुंगोन जादों फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंनि थाखाय? आंनि खर'आ हिमजों सिदोब सिदोब जाबाय दं, सैथो गोथारजों बियो बुंफबनाय आरो निहोरजों सिजोबबाय, आशीर्बाद बोरजों बियो बुंफबनाय, आंखौ सिङाव हाबनो होदो होनना बुङो। दिनै नोंथांनि गोसोनि दराव बियो दिनै सौनानै खेंनो खावलायदों। नोंथाङा दिनै खेंदोंना? बेनिखायनो बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों मोननो हादों रिलेशनशिप विथ क्राइस्ट होनना बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्ट'जों जों सोमोन्दो लाखिनाय, रिलेशनशिप विथ गड, फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि गेजेरजोंसो जों मोननो हादों। बेनिखायनो नाम्बार 3आव जों सोलोंनो बेवहाय इन्जयिं क्राइस्ट लाभ। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ जों मोनदों। बेसे रंजाथावना बाथ्रा, बेसे रंजाथावना बाथ्रा। बेनिखायनो जों जेब्ला जन 3 सल' नायोना, जों बेखौ बयबो मिथिगौ। मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसा हौवा बिसाज्लाखौ बियो जोंनो ओरैनो हरबाय नामा। आरो बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन होनना बुंदों। बेसे गोजोननायनि बाथ्रा, जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन होनना बुंदों। जाय गोथाङा जोबनाय गैया, एभारलास्टिं, बेबायदि अननायखौ जों मोनगोन, बेबायदि गोथांखौ जों मोनगोन। बेनिखायनो 2 करन्थियानि 5:14 जों जेब्ला नायो बेयाव मोननो हायो। मानोना ख्रिस्ट'नि दयायानो जोंखौ दैदेनो होनना बुङो। फोरबोनि अननायानो जोंखौ दिनै दैदेनो। दा जोङो मिथिबाय, मा मिथिगो? साफ्रोमनिबो थाखाय सासे मानसिया थैबाय होनना बुङो। मा मिथिगो? साफ्रोमनिबो थाखाय, नोंनि थाखाय, आंनि थाखाय सासे मानसिया थैबाय। सोर बिलाय? बिनि थैनायाव जोङो बयबो बाहागो मोनफाबाय। फोरबो जिसु ख्रिस्ट', बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सासेल' थैनायावनो जों बयबो बाहागो मोनफाबाय। जोङो थैनो गोनांमोन। जों मालाबा बुङो नङा होमबा, आंनि थाखायबो खालामनानै फैखादो। दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंनि थाखायबो बियो खालामबाय, बासायजानायखौ बियो जोंनो होबाय होनना बुंदों। बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ जों मोनबाय, बेनिखायनो जों रंजानांगौ। नाम्बार 4आ जाहैबाय इन्जयिं इटारनेल लाइफ। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि गेजेरजोंसो जोङो जोबब्राङै गोथां जिउखौ जों मोननो हायो। इटारनेल लाइफ, जाय जिउआ दिनै थैनो रोङा, जोबनो रोङा, जाय जिउखौ जोङो बे थैनायनि, देहानि थैनायनि उनाव जों आत्मिक जिबन जों मोनगोन, नैबे जिबनखौ जों मोननो हादों होनना बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे बुहुमाव फैनानै दिनैनि दिनाव बियो दोगथाबजायामोनब्ला जों बेबायदि बासायजानायखौ जों मोननाय नङामोन। दिनै मानसिया फोरबोनि रदाय बायदि थायैखाय बिसोरनि थाखाय इसोर दिनै गोदान रदाय खालामबाय होनना बुंदों। मानसिया दिनै फोरबोनि रदायखौ लाखिनो हायाखै। गोजाम रदायाव जों जेब्ला नायो नङा होमबा, पाप मावदों आदम हावानि गेजेरजोंनो। बेनिखायनो फोरबोनि रदाय बायदि थायैखाय बिसोरनि थाखाय, जोंनि थाखाय इसोर दिनै गोदान रदाय खालामबाय होनना बुंदों। जों जेब्ला इब्रायारि 8:9 जों नायो, जों बेयाव बेबायदि मोननो हायो। मा मोननो हायो जों बेवहाय? जों जेब्ला नायोना, सोरगोआव थांनायनि लामाया मानि गेजेरजों जों मोननो हायो? फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो जोंनो होबाय होनना बुङो दानिया। The way to heaven is now made manifest through the suffering of Christ. फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सैनांनायनि गेजेरजोंसो जों सोरगो रायजोआव थांनायनि लामाखौ जों मोननो हाबाय नों। I will make a new covenant with them, not according. बेनिखायनो जों दिनै 5 नाम्बाराव जों सोलोंनि, दिनै इसोरा दिनै जोंनि थाखाय मा समाय लाखो, मा प्रमिस खालामदों। 2 तिमथि 7:25 1 तिमथि चैप्टार 1:15 जोंखौ बुंदों, बे बाथ्राया नंथारगौ आरो गोनो गोथो खालामाजासे नाजावजाथाव आरो फोथायजाथाव। मा बाथ्रा बेलाय? जोङो नायनि, ख्रिस्ट' जिसुआ बे संसाराव पापीफोरखौ बासायनो फैबाय। बे बाथ्राखौ पौला बुंदों। बे पापीफोरनि मादाव आंनो गाज्रिसिनथार होननानै पौला दिनै गावखौ राजि जादों। नाथाय जों दिनै बुङोना,
उमुगासो पापिथार नाथाय पौला गावनो बुंनानै लादों बेयाव ख्रिस्ट' जिसुआ बे संसाराव पापिफोरखौ बासायनो फैबाय होनना बुंदों आरो बे पापिनि गेजेराव आंनो बयनिख्रुइ पापिसिन होननानै पौला दिनै बुंनानै लादों बे पापफोरनि मादाव आंनो गाज्रिसिनथारमोन जों दिनै सिमान लादोंना आङो पापि आङो गाज्रि होननानै प्रभुनि गेजेराव इसोरनि सिगाङाव लायाखैब्ला नोङो गोसो गाहाम आरो जों गावखौहाय पापि होननानै साननानै ला आरो बे पापिया दिनै प्रभु जिसु ख्रिस्ट'नि कालभारि क्रुसाव दोगथाब जानायनि गेजेरजों जोंनि गासै पापफ्रा निमाहा मोनबाय बेनिखायनो जों फोरबोनि रदाय बायदि गोदान रदाय बायदि जों दिनै गावखौ सोलायनो आरो बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों मा मोननो हागोन इनजयिं हलिनेस गोथारथिखौ जों दिनैहाय मोननो हागोन फोरबो जिसु ख्रिस्ट'आ थैयामोनब्ला जों गोथार महरै जों मोननाय नङामोन जों 2 करिन्थियाननि बाबालाबनि 2 करिन्थियान चेप्टार 5नि भार्स 15आव जोंखौ बुंदों गोथाङै थानायफ्रा गावसोरनि थाखाय गोथाङै थाबावै बायदि नाथाय बिनि थाखायल' जायहा बिसोरनि थाखाय थैबाय आरो सिखांफिनबाय नामा जों दिनै मानसिफ्रा थांनानै थानायाव गावसोरनि थाखाय गोथाङै थाबावै बायदि नामा जोंनि थाखाय जों थांनानै थायालासिनो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि थाखाय जों थांनानै थानो बिनि मोजां खामानिनि थाखाय जों थांनानै थानो बिनि हाबाखौ जोङो मावनो नाथाय बिनि थाखायल' जायहा बिसोरनि थाखाय थैबाय आरो सिखांफिनबाय नामा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थाखायसो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आसो जोंनि थाखाय थैदों आरो बे सिखांफिनदों बेनिखायनो जोंनि थांनानै थानाय बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थाखाय जों गथायनि जेब्ला जोङो गोजाम रदायाव जों नायना जोङो मा मोननो हायो बियो बयनिबो थाखाय थैबाय होनना बुंदों गोथाङै थानायफ्रा गाव गावनि थाखाय गोथाङै थायै बायदि आन्थाय बिसोरनि थाखाय थैनाय आरो सिखांफिननायनि थाखायसो नामा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थाखायसो जोङो थांनानै थानांगौ सेपिटरनि 4 बालाबनि 1 सिरियाव जों जेब्ला नायना ख्रिस्ट'आ जेरै मोदोमाव सैदों बेबायदि नोंसोरबो सैनो थामथिम जा होनना बुंदों मानोना मोदोमाव सैग्रा पापआव थांबावा होनना बुंदों मोदोमाव सैनांब्ला बियो पापआव थाङा होनना बुंदों माबोरै जों बेखौहाय बुजिनो हायो ओंथिखौ साननानै नाय ख्रिस्ट'आ जेरै मोदोमाव सैदों मोदोम हिसाबै बियो बिराद सैनांदों निन्दि जादों मुगै जादों बुजादों खुदै मुजु जादों बेबायदि नोंसोरबो सैनो थामथिम जा होनना बुंदों जोंखौ दिनै थामथिम जा होनना बुंदों मानोना मोदोमाव सैग्रा पापआव थांबावा होनना बुंदों मोदोमाव जाय खस्थ' खालामनानै सैनानै थानो हायो बिसोरो पापआव थाङा होनना बुंदों दिनैहाय जों साननानै जोंनि मोदोमनि लुबैनायफोरजों जोंनि मेगननि नुनायजों जोंनि गोसोनि लुबैनायफोरखौ जों जुदि हमथानो हायाब्ला जोङो पापआव थाङो बेनिखायनो मानोना मोदोमाव सैग्रा पापआव थांबावला जों दिनै गावनि गोसोखौ हमथानानै थानो हायोब्ला जों खस्थ' मोनगोन नाथाय जों पाप खामानि मावनाय नङा होनना बुंदों बेनिखायनो जों बेखौ सोलोंनो बेनिखायनो आं दा जोबनायाव बेखौल' बुंनो लुबैबाय जोंखौ दिनै बेयो गोथार खालामबाय जों जेब्ला कलसियानि 1 बालाबनि 22 सिरियाव जों नायो बेयाव बेबायदि जों मोननो हायो नाथाय दा नोंसोरखौ गोथार गोजों आरो दाय गैयै खालामनानै गावनियाव लाबोनो थाखाय इसोरा गावनि फिसाज्लानि थैनायजों नोंसोरखौ गावनि बिसिगिफोर खालामबाय नामा फोरबो इसोरा दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि गेजेरजोंहाय बेखौ बलि होनायनि गेजेरजों नोंसोरखौ गोथार जोंखौहाय बे गोथार खालामबायनो गोजों आरो दाय गैयै खालामनानै गोजों खालामबाय दाय गैयै खालामबाय होनना बुङो आरो गावनि बिसिगिफोर जोंखौ खालामबाय बेनिखायनो गालातियानि बाबालाबनि 24 सिरियाव जों जेब्ला नायो ना आरो जायफ्रा ख्रिस्ट' जिसुनि बिसोरो गावसोरनि मानसिनि आखलफोरखौ क्रुसाव फोजोबबाय होनना बुङो दिनै आं जुदि इसोरखौ मानिग्राब्ला आं इसोरनि बिसा होननानै जों गावखौनो दिनै साननानै लादोंबा आंनि जिउनि थांनानै थानायाव मावनाय गासै गावसोरनि मानसिनि आखलफोरखौ बे क्रुसाव दोगथाबगोन होनना आं गासैखौबो गारगोन दिनै नोंथाङाबो इसोरनि बिसा होननानै साननानै लादोंबा जिसुनि सेला होननानै साननानै लादोंबा नोंनि गासै संसारनि मानसिनि आखलफोरखौ जों क्रुसाव दिनै दोगथाबफादिनि इफिसियानि बाबालाबनि सिरियाव जोंखौ बुंदों ख्रिस्ट'आ जेरै नोंसोरखौ अनबाय आरो जोंनि थाखाय इसोरखौ खुसि खालामनो मोदोमनायनि बुलि बावनायनि समान गावनि जिउखौ बुलि होबाय बेबायदिनो नोंसोरबो अननायजों थाबायदो होनना दिनै प्रभु जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंखौ मानसिखौ अननायखायसो
जेरैहाय जों मोदोमनायनि बुलि बावो बेबायदिनो जों गावखौनो बावबाय होनना बुंदों। बेनिखायनो बे गुड फ्राइडेनि गेजेरजों जोंनि गेजेराव जों जिउआव मानो रंजानांगौ मा मोनखो होनोब्ला एन्जयिं जास्टिफिकेसन गुड रिजन जोङो नायबिजिरनायखौ जों मोननो हादों। रिलेशनशिप जों इसोरजों लाखिनो हानाय गोहोखौ जों मोननो हादों। इसोरनि अननायखौ एन्जयिं क्राइस्ट लाभ होनना बुंदों। एन्जयिं इटारनेल लाइफ जोबलांनाय जिउखौ जों बे दिनैनि गेजेरजोंसो जों मोननो हादों। एन्जयिं एसुरेन्स फोरबो जिसु ख्रिस्टनि समाय लानायखौ जों दिनै मोननो हादों। प्रमिसेस एन्जयिं हलिनेस गोथार जों दिनै जानो हादों। गोजोननाय थाबाय जोंनि लागै गावारि बुंना होनायनि थाखाय हेपि गुड फ्राइडे अके गुड फ्राइडे फरलिमा थेंक इउ सो माच। आंनि गथ' सानैनि थाखाय आर'ज खालामना हो साहिल आरो बर्षा अके प्रिथियास नार्जारि रंगिना नार्जारि आर'जआव खावलायो आं बिसाय प्रेमलनि थाखाय बियो ताज गेलेयो अके इसोरनि बिनायजों अके गिर्जा हाबनो गोसो जाया ना अके आं आर'ज खालामनो नाजाबनाय फारसे अब्ला बे समाव मोनसेल' बाथ्रा बुंबावनो लुबैदों। दिनै फोरबो जिसु ख्रिस्टनि खालबारिनि क्रुसाव दोगथाब जानायनि गेजेरजों जोंनि गासै पापफ्रा दिनै सुस्रा जानो थांगासिनो। दिनै जों गोसो गाबनि इसोरनियाव जों नांनि मानोना दिनै गावनि खनसेल' थैनायजों बियो जोंनि पापफोरखौ सुस्रांबाय। जोंखौ थैनायनिफ्राय बियो जोंखौ बासायबाय। पापनिफ्राय बियो जोंखौ दिनै सुस्रांबाय गोथार खालामबाय। जोंनि गाबनांगौनिफ्राय बियो जोंखौ रंजानायनि लामाखौ जोंनो होबाय। बेनिखायनो आसा खालामदों जों दिनै जोंनि संसारनि मानसिनि गाज्रि आखलखौ जों दिनै गारनानै इसोरनि आखल बायदि जों दिनै सोलोंनो हास्थायनि इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों। आमेन गोजोनथों थेंक इउ। दादा प्रियाव लाफा अननानै फाइल्स आरो गोदोना सानानै दं बावो दादा इसोरनि इसाया मा आंनि थाखाय आर'ज खालाम प्लिज दादा अके बेबी मोसाहारि आर'ज खालामनो बे समावहाय हालिनि गोथां आरो गोथां खुइसाफानो आफाखौ दांनाय समाव हामबाय होनना फोरबाफा जे बिनानाव बेबी मोसाहारि बे दिनै गोबां बेमारजों साग्लोबजानानै दं। बे गासै समयसाखौनो आफा मेडिकल फोरबाफा बिनि आत्मायाव बिनि देहायाव नोंनि गोथार जिउखौ नों स्पर्श खालाम नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनखौ नों स्पर्श खालाम नोंनि गोथार आत्मा आखाइजों बिनि सैलांनाय देहानि अंगफोराव नोङो बिलिर आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबाफा बिनि जिउआव दिनै गोबां निराशा आरो बे आसाखौ दिनै नोंनियावल' लादों फोरबाफा बेनिखायनो बिनि बाहायनाय ट्रिटमेन्टनि सायाव थानाय हेफाजाब खालामदों फोरबाफा जे जायगायाव बेमार जादों खस्थ' मोनो बे अंगफोरखौ नोङो दांदो फोरबाफा नोंनि गोथार जिउजों नोंनि गोथार आखाइजों नोङो स्पर्श खालामदों फोरबाफा दा नों समाव गथायदों बिथांनि जि बेमारनि थाखाय ट्रिटमेन्ट लागासिनो जे मुलि जागासिनो बेजोंनो बे सोखा जानायखौ मोनगोन जों फोथायदों फोरबाफा बेनि देहानि गासै सोंनायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङावनो गोजोन खालामदों फोरबो हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ। दादा आंहा दिनै एसेयावनो खामि हारा आरो बिदा साख्रेबबाय थादों अके अननानै बिनानै होदोना जिपुरा आरो आंनि हौवानि थाखाय अके बिनानै होदोना जेन इसोरा अराय बेनि थाखाय खामानि मावनायाव हेफाजाब होदों आरो बे इसोरखौ गिग्रा जानायनि थाखायबो बिनानै होदों अके आं जोबनाय आर'ज खालामनाय खेबसेनो नोंथांमोना जाय जाय आर'जनि खावलायबाय आं खेबसेनो आर'ज खालामगोन अब्ला जोङो बे समाव आर'ज खालामनि ना जाय जाय बेवहाय आर'जनि खावलायबाय कमेन्टआवहाय लोगोसे आंनि मेसेन्जाराव हरबाय साफ्रोमखौबो आं गथायगोन आरो जाय जाय जेराव नोंथांमोननि आर'ज खालामना होदो आदा आं बुजिनो रोंनायनिफ्राय जेसेबां पाप मावबाय बे गासै पापखौ इसोरा अके क्षमा होथोंसै आरो आंनि सोलिनायखौ सोलायनो नाजानायाव इसोरा हेफाजाब होथोंसै अके राबास आंनि सानै फिसाजो आरो फिसालानि थाखाय आर'ज खालामदों सार फिसालाया जोबोद गाबो सासेया साइनिस दङ सार इसोरा नोंथांखौ गोबां बोर होगोन अके आमेन थेंक इउ ब्रादार जोंनि